फैनो मोनदों नै लामाया इदि जाजोब्बाय ओमफ्राय जोंनि स्कुटिया फासिनानै मा रखम जानानै दङ मा कसम रावबो मिथिया ओमफ्राय नै लामाया इदि
मोजां गामियाव इमान मोजां माने सुख मोनलायलायो नै जोंहानि न'आ बिदि बेयावमोन ओमफ्राय इलाय दादिलाहानि न'आ गाब्र'ना लाबाय आंनि बिब' ओइ नै सेन्देलनि दागाबो गथ्थासो दंखायो बाल जेखा लामाखौबो नायस'नैखाया माइ लाफा खागासिनो आरोना लाइ खाखांबायनो ओमफ्राय भिडिअ खालामनो रोङा आरोना ओमफ्राय इयो नेपालि लायनो नै लाइआ जि गिदिर गिदिरखा नै बेयाव दुन्दियाया दुन्दिया बेयाव दुन्दिया दङ ओमफ्राय नेपाल लाइआबो मोनसेसोल' दङ नेपाल लाइ नुफैयो ओमफ्राय मा दंफां नै दुन्दिया गेजेराव थानाया सबाय बिमा लेस्रा बिनसो इयो गाहायाव थायग्रा नामा मान लागोनसो खोमायो बिलाइखौ रानना मिथिगोन मानलाया इयावनो दं माथो ओंखाम जाखांजोबनानै मादैया संना होनानै गोथाव गोथाव बयलारजों आलु ओमफ्राय दायो थांनोसै जोङो हयना नहय क हय आरो राजा मोना आंखौ लांनो फैदोंनो इसानाव राजा लानानै थांनो नागिरदों नै हकि गेलेफैबाय फैनानै डाइरेक्ट माथोबो होलायलाया दुगाफ्रानो बांसिनथार इसोरो इखि थांबाय नै इखि लामाया आरो इखि लामाफ्रा जि मोजां मोजांखा नै नायनो हायो नोंथांमोना हाबा जागासिनो नो सबनफारा बिखौ नामखौ होनथ'ला इनि हाबाखौ नायनांगोन हिनजावखौ दुब्लिथिं थांगासिनो जोङो राजाया मबाइलखौ लांगोन टाटा मबाइल राजाया टाटा मबाइलखौ लांगोन माने राजाया स्कुटिखौ लांगोन मबाइलसो होनफ्लांलायदों आङो राजाया मबाइल स्कुटिखौ लांगोन ओमफ्राय जोङो दायो थांगासिनो दङ थाबायनानै दुब्लिखि ओमफ्राय दुब्लिखि माथि लाबोयोथाय बिसो मिथिसिगौ आरो जोङो माने बिराद इथि थांनो बाबाय हाब्रुआव दहाय नांथानानै आथिं आंना नांना दङ बालर जि इन्ट्रेस्टखा हाबायाव हाबैगोन थिगसे मोसागोन आंना मा आन्दायो जाम्बि दुब्लिथिंबो दुब्लि थाबायबोनानै आनै लाहानि न' मोनसिगोन आनै लाहानावबो हाबलांसै माइरं मोनोबा बिनानै लांसै सोजाखोथे सेंग्राफोर बायदि साफा साफाथार दिनै रस देखा रस मोननाय एसे ना अन्दाबाय थावनो अननानै लुगैलाबायबाय आं हौवा माथियालाय जोंलाय बल जोनो लुगैयाबा मा लुगैगोन लुगैखायो होनलाय दैखौबो आंखौ खानाय हानाय बायदि जि बिउटिफुल नुखादों आयो आं बेबायदि खानाय हानांगौआ दैखिबो ओइलाय सिदा हाबा लागोनि सिदायनो न'आ गोलाव बानायदों आदा समरनि हाबानो ओमफ्राय नै जाहा आनै लाहानि न'आ Happy wedding Somor Saraswati नै हाबाया साफायनाङा साफायाखै दे साफायनिया बाय बाय थांनोसै जोंहा थांगासिनो दायो मादैनाव गालांनानै जोङो थाबायना थांगासिनो बाबानि दुकानाव बाबाजों थांगोन मैगं लानांदों नै स्कुटि सायाव लाबोबाय ओमफ्राय दायो आखायाव नायसैलाय so beauty cute पालि इमान खस्थ'नो नै दाउखाफोरा उइ जागासिनो उइबो बिरजोब्बाय नै कितना छोटा उइ है आरो दाउखाफोरा जागासिनो नै उइ नै उइफ्रा आयु जि उइ जाखाबायहाय दाउखाफोरा जानानै बिदि जाबाय नै बिदि देखायला आरो नै न' मोनबायलै जोंफोरा
जोंहानि बायला जिला न' वेलकाम टु माय हाउस